ni mungkau buji Numbo party ni family. ang sini party IP tini yur IP tini secretary sini Jiranya division Tambagi fakel. bisas khlaiयै uilano ang sini reporter na hambai renai tauni bagi faikani jokon sengkaba ang sukrobina sanai kok kisar jora komono obono je जों sini sara tirbrawo sini siklaro je tirbralen manani hnai nokni angkhorei chaini yakarei जों थांनाय बरमुराबो जतन साइमान खाना 10 दिन तंगै आरो सिनि सिगलारक लेंतां लायै टिबालेन तुमनानि बहुत चेष्टा खालायखे फिया जों ताबु नुगै मानखा ताबुटियाव बाहाय जरावो फिया टिबालेननि काइसाफोरनो कक्ति साजायगे केबिनेट फिया जों अबनो साइमान खाजे ताबु जोंनाव मोथांनाय साबं खांखांके जों जत साइमानो सिनि हाबु बाग्रा जों साइमानो जों सिनि थोंगोरों बदलक 70 बছर धरे जोंनो सावै फायो जे 5000 बसरनि सेबनो गोबां मा सिनि बुबाग्रा जोंनो मोथाङै तुवो ताइ जोंनो दै दुलै दङ नै फियाबा तिनि नायनाय खांगांके जों जतनो साइमानो सिनि बुबाग्रा न तिनि गोबां मा सायारक सावो फिया गाहाम खायनो थांदिनि सायाबो होनजांनाय आबो जतनो साइमानो आबोनि बागै आनि खाबु चंखा सिनि बुबाग्राना लास्ट पाइथाकनाय सिनि तिरपाहानि बागै आबोनि बागै आं सबाव फुल फिलके अफारि कामखौनि नै मियान ककिन थावनो आं सिनि बुबाग्रान तुमनानि बागै आं हरनि 12टा पइन्टसो सिनि आगरतलावो सिनि सार बिश्वजित कलयबाय आं आसुगै सालायखे जों प्राय 12टा हाइटामखा हरनि हिंगांके बहता आनो कग्रखा सात सिमनाव मिटिं दङ जनसभा काइसे कटर फिया आरोनि किफिल थै सिनि जंपयबो काइसे जनसभा दङनि आं खोनाका बिनि फुक्तिनो आरो थांथिनि सिनियाव जा किसा हाबलांगोन नि कक दंमानि फियाबा दुर्भाग्य बाहायके निके सिनि तिरप्रानि काइसा सिंकरा जे सिपिएफ ब 2 स्टार न तै ब सामुंताङै दंफोरो हयतो आयं गुबुनि हानि बरक बाय बा गुबुनि हानि जे टेररिस्ट रक बाय गुलि ककजागै ब थैया नांखा आबनि बागै बुबागरा आजाग थानानि बागै ब आजाग जरारि मियानि साखा ककरै जों बुबागरा न बेलेखे खाबै खुबै लमसगो तावनि बागै हिनिके तिनि बुबागरा न अर जों प्रेजेन्ट मायाफनो जों उननि दिनो मानाय आबां बिसास खालायो आबनि बागै तिनि अर जत फाइसा पयजाक सिनि पचिं बरजलानि ngै आं बिसास खालाय बेले बेलेखे हामबायलानि जोङो तिनि अबाहाय बुबागरानि थानसानि लामावो फाइमानजा फाइमानि बागै आं बेलाय बेलेखे बरनो आनि खाबायखे लामसगो ताइ हामजामा चिबाया फाथ आबनो ताइ बिसिक सागलार सिनि महाराजानि बिसिंते सिनि बरक दफामा थांजाक सिथं सिनि तिपाराम हथाबो थांसातेबो कतरंथं अबाहायकेने सिनि बुबाग्रानि बिसिंते सिनि दफारक आयोग थांजाक सिथं ताइ आयोग लक सिथं हामबाय।